ৰাইজে যাতে সকলো বন্দী প্ৰজন্মত উঠি দিয়ে। সকলোৰে ফালৰ পৰা আমাৰ মাতৃ প্ৰণাম জনাইছোঁ। বিশ্বৰ বিভিন্ন অঞ্চলত নাৰী দিৱস পালন কৰা হয়। खुलुमबाय बयनिसिमबो। दिनैनि बे इन्टारनेशनेल वमेन डेखौ जोंनि तामुलपुर जिल्ला आइजो गांखंनि जानानै जों मोनबा ब्लकखौ लानानै फालिनाय जादों आरो लोगोसे जोंनि तामुलपुर जिल्लानि आन्दाराव थानाय जोंनि दुर्गा कला मन्दिराव जों दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो हाबाफारि हिसाबै जोङो फ्लेग हस्टिं वमेन डेनि फ्लेग हस्टिंखौ उरायनाय जाबाय आरो लोगोसेयैनो जों गोबां आइजोफोरखौ लानानै दिनैनि आइजो बा महिला दिबसखौ जों फालिनो लादो। बेबायदिनो जोंनि UPL हानजाया जेब्लानिफ्राय जों माबाजेनदोंमोन बा सरकार जाजेनदोंमोन बेनि सिगांनिफ्रायनो जों बेखौ फालिबोगासिनो दङ आरो बेनि सिगांनिफ्रायथ' जों इन्टारनेशनेल वमेन डेखौ आइजो जानानै गुबुन गुबुन हारिनिफ्राय फालिजेननायखौ जों नुबोदोंमोन। नाथाय जों दिनै UPL हानजायाव जानानै दा जों फालिनो हमबाय आरो फालिबोगासिनो बेबायदिनो जों फालिलांबाय थागोन। जोंनि वमेन्स डेखौ फालिनायनि गुबै थांखिया जाबाय जोंनि आइजो माहारिया जाहाथे जों सिकिउरिटि मोननानै बा आइजो माहारिया जों उन्नति जानायनि थाखाय बा गोबां सिगांनिफ्राय खोनानो मोन्दोंमोन आइजो माहारिखौ गादबनानै दोननाय नासयनानै दोननाय बायदि खालामबोनायखौ जों नुनो मोन्दोंमोन। लेखा फराजोंबो जों मोजाङै नुनो मोनाखैमोन। नाथाय जों बेबायदि सिकिउरिटि मोननायनिफ्राय एसे बांबोनानै जोङो मोजांखौ नुबोनो मोनबाय आइजो हिसाबै। बेबायदिनो आइजो माहारियाबो जौगालांथों, आइजो माहारियाबो हौवाफोरजों लोगोसे समानैनो जाफानानै देरहासार जालांथों होननानै जोङो अरायसम आइजोखौ जों सनमान होयो। आइजोफोरखौ जोङो अरायसमबो सनमान होगोन। आइजो नङाबा जोंहा जाया बायदि बिमा माहारिखौ जोङो अनबोबाय थागोन। बेबायदिनो जोङो जेनेबा गोदो जोङो जे आइजो हिसाबै जों सनमानखौ मोनबोनो हायाखैमोन। नाथाय जोंनि UPL हानजाया जेब्लानिफ्राय जोंनि मानगोनां चिफ प्रमद बर'आ जोंखौ सरकारखौ लाबोनानै बे दिननिफ्राय जोंनो आइजोनो गोबां सनमानखौ होबोदोंमोन आरो गोबां खामानिखौ जोङो मावबोनो हादों। दिनै बोसोरबा फुरा जायाखै जागोन, नाथाय बेनि गेजेरावनो गोबां जों उन्नति जानायखौ नुनो मोन्दों। आइजोफोरनि उन्नतिखौ जों नुनो मोन्दों बा जोङो आइजो हिसाबै आं आइजोनि गांखंनि तामुलपुर जिल्लानि प्रेसिडेन्ट जानानै गोबां आइजोफोरनो जेनेबा अनसाय बिथांखि आरो सेल्फ हेल्प ग्रुप हिसाबै गोबां आइजोनो 25,000 रांखौ होनाय जाबाय आरो लोगोसेयैनो बोरमा फिसिनाय, अमा फिसिनाय, दाउ हांसो फिसिनायखौ जों होबोनो हादों। आलारि सोरां, गियान सोरां आरो अनसाय बिथांखि बेबायदिखौ जोङो होबोनो हादों। बा जेनेबा आइजोफोरा गोबां हेन्दलुम हिसाबै खामानि मावबोयो बा दानाय लुनाय खामानि मावबोयो, बेफोरखौबो जों होनो हाबोदों। बेबायदिनो होबोबाय थादों। बेखौ जों नुनो मोन्दों। गोदो जों बेखौ नुनो मोनाखैमोन। दिनै जोंनि UPL सरकार जानाय लोगो लोगो जों बेबायदि खामानिखौ गोबां मोजां खामानि मावबोनायखौ जों नुनो मोन्दों आरो होबोगासिनोबो दङ।